अनजालि नों बुंदोंमोन बावखुंग्रि हाजोआव गाखोहैनायनि गाखोहैगोन दा इबारबो लोगोफोर दिनैनि बे गोदान मोनसे शर्ट आपडेट भिडिअआवहाय गिबियावनो नोंथांमोनखौ गासैखौबो बरायनो थालायबाय। लोगोफोर बे भिडिअनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो गोदान भिडिअनि सायाव सुंद' आपडेट लानानै फैलायबाय आरो बे आपडेटफोरनि गिबियावनो दङ नोंथांमोना मेथाइ रोजाबगिरि बिथां जेसि नार्जारिनि मेथाइ रोजाबनायाव दिहुनजानाय बावखुंग्रि हाजो सेथि खोन्दो नैथि खोन्दो मिउजिक भिडिअखौ सिगांनि समफोराव नायखांखाबाय आरो दायो बिथां जेसि नार्जारिनिनो बावखुंग्रि थामथि खोन्दो मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो आरो बे मिउजिक भिडिअनि मेथाइखौ रोजाबदों जेसि नार्जारिजों लोगोसे एलिशा बर' बिथां सानैया आरो नोंथांमोना बे मिउजिक भिडिअखौ UN क्रिएशन चेनेलनि गेजेरजों नुनो मोनगोन। नाथाय बे मिउजिक भिडिअआव सोर सोरनि फाव खालामनायखौ नुनो मोनगोन बेखौ दासिमबो मोजां मिथिथ'नाय जायाखै। उनाव माबाफोर आपडेट मोनोब्ला नोंथांमोननि सिगाङाव गुबुन मोनसे भिडिअनि गेजेरजों फोरमायनो नाजाबावगोन। आरो नेक्स्ट आपडेटआव दङ बिथां MT नार्जारी बिथांनि MT नार्जारी चेनेलाव क'क्राझार टाउननि गोदान मोनसे मिउजिक भिडिअ फैनो थांगासिनो दङ जेराव MT नार्जारी बिथाङा केन्डेला बिथांजों जयै फाव खालामनायखौ नुनो मोनगोन। लोगोफोर बिदिब्ला दासिमनि शर्ट आपडेट भिडिअआ बेखिनियानोमोन दै। नोंथांमोना जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो आरो बेफोरबायदिनो माखासे बर'नि फैनो गोनां मिउजिक भिडिअ आरो बर' सावथुनफोरनि बागै आपडेटफोरखौ मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै खाथिनि बेल आइकनखौबो अल प्रेस खालामनानै लादो।